आङो दा दिनै आं भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनिफ्राय बे 15 नं काजलगाव एमसिएलए समस्थियाव आं दिनै बिजाथि महरै दिनै नमिनेसन आं साबमिट खालामबाय। दा आंनि नमिनेसन साबमिट खालामनायनि खार'ना बेनो जे जोंनि गेजेराव गोबां गोरिब दुखियाफोर दङ, गैजारोङिफोर। बिथांमोननि भबिसत जिबननि थाखाय, बिथांमोनखौ उद्धार खालामनो थाखाय जों गभमेन्टनिफ्राय जोङो भटारशिप बिदों। भटारशिप बिनानै जोङो आन्दलन खालामबोगासिनो दं। थांनाय 2011 सननि 2 डिसेम्बरावनो भटारशिपखौ होनो होननानै उच्च पदस्थ कमिटिया, पार्लियामेन्टारि कमिटिया पास खालामना होखादोंमोन। बेखौनो बिथांमोनहा दासिमबो होनो हायाखै। आरो बेखौ जोङो बिख'थारनाय हिसाबै आरो बयनिबो रांखान्थि उदांस्रिनि थाखाय, उदांस्रि होनो थाखाय आं रायजो राजानि जानानै एबा भटारफोरनि जानानै बे खामानिखौ मावफुंनो आं आगान सुरदों आरो आं मावफुंलांगोन। देरहागोननि आसा ना नोंथां? देरहानाया 100%। सियर? सियर। गोनो गोथो गैया? एकदम जेबो गोनो गोथो गैया, सियर।